खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 4 फेब्रुआरि 2026 मायथाइ एबा 21 माग दान 1432 मायथाइ बुधबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै फोथायथि आरो साहसआ बांगोन। नोंथाङा गोदान थिरांथा लानो गोसो जागोन। खामानि थिलियाव नोंथांनि मावनायखौ बाख्नायनाय जागोन। आबुं नङै खामानिफोरा आबुं जानायनि जाथावना दं। रांखान्थियारि बिथिङाव लासै लासै जौगानायखौ नुनो मोनगोन। नोंथांनि रागाखौ दबथायनानै लाखि। सावस्रिया सरासनस्रा जागोन। नोंथाङा सोरबा गोजाम लोगोजों मोनसे मुलाम्फा गोनां रायज्लायनो हागौ। मोनाबिलियाव मोजां खौरां फैगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों सिन्दुर गाब। वृषभ राशि। दिनै धैर्य आरो गियानआ मुलाम्फा लाबोगोन। नखराव गोजोन थागोन। आद्रा थानाय रांखौ मोननो हागौ। खामानिनि बेलायाव दिदोमथि नुनो मोनगोन। हा एबा सम्पथिजों सोमोन्दो गोनां सानस्रि सोमजिनो हागौ। गोसोआ खुसि जागोन। खरसाखौ दबथायनाया गोनांथार। नोंथाङा सोरनिबा खाथिनिफ्राय हेफाजाब मोनगोन। साननि जोबनायथिं नोंथाङा गोजोननाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर गाब। मिथुन राशि। दिनै नों मेलेम आरो बिबुंथिनि गेजेरजों जाफुंसार जागोन। मोगा-मोगि एबा मेल मिटिंफोरा मोजां जागोन। नोंथाङा गोदान खारिथिनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। मोनसे गुसुं दावबायनाया जाथावना। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथांनि गोसोआ गोसो गुदुं थागोन। सावस्रिया मोजां जागोन। गोदान सोमोन्दो लाखिनाया इयुनाव मुलाम्फा गोनां जागोन। लिरनाय एबा रायज्लायनायाव हाबाया जाफुंसारगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें निला गाब। कर्क राशि। दिनै गावनि गोसोनि मोनदांथिफोरखौ दबथायनाया गोनांथार। नखरनि बिबानफोरा बांनो हागौ। गोजाम सोमोन्दोफोराव जौगागोन। खामानि थिलियाव धैर्यजों आवगाय। रांखान्थियारि थिरांथाफोरखौ साननानै ला। इसोरारि सानस्रिफोरा गोसोआव फैनो हागौ। मोनाबिलि समाव मोजां खौरां लाबोनो हागौ। नों गावनि बिमा एबा देरसिन आइजोनिफ्राय मुलाम्फा जागोन। गोसोआ दिदोम थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गाइखेर गुफुर गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि दैदेननाय रोंग'थिया सिगाङाव फैगोन। मान सन्मानआ बांगोन। गागि सुबुंफोरनिफ्राय मदद मोनगोन। नोंथाङा गोदान बिबानफोर मोननो हागौ। रांखान्थियारि हालोदआ जौगागोन। गोसोआरि गोख्रों थागोन। साना जाफुंसारनायजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि समाजारि सिनायथिया बांगोन। सिगांनि नाजानायफोरा फिथाय होगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों सना गाब। कन्या राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि खस्थ'नि आबुं मुलाम्फाखौ मोनगोन। हाबाफोरखौ साजायनाय आदबजों फोजोबनाय जागोन। सावस्रिनि फारसे सांग्रां जा। लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। नोंथाङा गोदान गियान आरो मोनदांथि मोनगोन। साना मुखुब नाथाय गोजोनथाव जागोन। रांखान्थियारि हालोदआ एभारेज थागोन। गुदि बाथ्राफोरनि सायाव गोसो होनाया खामानियाव मुलाम्फा जागोन। धैर्य लाखिनाया जाफुंसारगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों अख्रां गोथां गाब। तुला राशि। दिनै सोमोन्दोफोराव गोदै जागोन। बाहागोदारियाव मुलाम्फा जानायनि मिजिं दं। आरिमु आरो सोरजिलु खामानियाव जाफुंसार जागोन। नोंथांनि गोसोआ खुसि थागोन। मोनसे गोजाम नांज्लायनाया जोबनो हागौ। समाजाव मान प्रतिष्ठा बांगोन। गोदान थांखिनि सायाव साननाय जागोन। बे साना समानथि लाखिनायनि थाखाय। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सोनाब,
खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलापि गाब। वृश्चिक राशि। दिनै आन्दोनि सानथांखिफोराव जाफुंसार जागोन। धैर्य आरो गावखौ दबथायनो गोनां जायो। खामानि थिलियाव गोसो हो। रांखावरियारि मुलाम्फानि इसारा दं। गोसोनि आबेगजों बोहैनायनिफ्राय गोजानाव था। साना थिरांथा गोनां जानो हागौ। लामा दिन्थिनाया सासे रोंगौथि गोनां सुबुंनिफ्राय फैगोन। जायखिजाया खैफोद लानायनि सिगां सानना ला। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा गोजा गाब। धनु राशि। दिनै नोंथाङा खाफालनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं जागोन। गोदान जागायनायनि खाबुफोर दं। दावबायनाया मुलाम्फा लाबोनो हागौ। नोंथाङा गेदेरफोरनिफ्राय बोर मोनगोन। नोंथांनि गोसोआ मोजां थागोन। गुबुन हादरनि बाथ्राफोरजों सोमोन्दो गोनां खौरांफोर फैनो हागौ। फोथायथि बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो गाब। मकर राशि। दिनै खस्थ' आरो आब्रुथिया जाफुंसार जागोन। रांखान्थियारि हालोदा गोख्रों जागोन। नोंथाङा बैसोगोराफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। गोलाव समनि थिरांथाफोरा दावगागोन। धैर्य लाखि। साना फिथाइ गोनां जागोन। रां थिसननायनिफ्राय मुलाम्फा जानायनि इसारा दं। नोंथाङा नखरनि हेफाजाब मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफाल गोनां गाबा जादों सिलर गाब। कुम्भ राशि। दिनै गोदान सानस्रिफोरा मुलाम्फा जागोन। टेकनिकेल आरो मेलेमारि हाबाफोरा जाफुंसार जागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। रांखान्थियारि खाबुफोरा नुजाथिगोन। साना गोसो गुदुं जागोन। गोदान सिनायथि मोननायनि जाथावना दं। हानजायारि हाबायाव जाफुंसारनाया फैगोन। फोथायथि बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफाल गोनां गाबा जादों फान्थाव गाब। मीन राशि। दिनै गोसोआ सिरि जागोन। गोसोआरि गुदुं बांगोन। सोरजिलु खामानियाव जाफुंसार जागोन। गोसोआरि समानथाय लाखिगोन। नखरनिफ्राय गोजोनथाव फैगोन। साना गोजोनथाव जागोन। गोसोआरि गियाना थार थिरांथा लानायाव मदद होगोन। मोजां खौरां मोननायनि जाथावना दं। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों लैथो गोथां गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोब्बाय। एसेनोसै, गोजोन्थों।